जोङो दिनै 50 years golden jubilee दिनै सोरां मन्जुआ आयंआ हांख्राय हरलायनाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव फैनानै जोंबो मोनसे थुलुंगा मोनदों जे जोंबो जोंनि आयराखि थियाटारखौ मोजाङै मोजां जोंबो माने सोलिलांनो हाथों आरो नंगौ बुंनांगोन आंनि गुरुआनो आयं शेखायानो मानो होनोबा आङो फार्स्टआव आं आयं शेखानावनो थादोंमोन 2017-18आवनो मोनदां बा 18 बा 19 बिदि जानांगौ आरो आङो बै समाव आयं शेखानावनो आं एक्ट्रिसमोन एज ए एक्ट्रिस आरो बेनिफ्रायनो नलेज मोनदों किसुमान जिखिनि थियाटाराव बोरै सोलिनांगौ बोरै मानांगौ आङो आयं शेखाजोंनो सोलोंदों बेनि उनाव जों आयराखि खुलिबाय आरो बेनि उनाव दिनै 50 years दिनै आयंखौ सेलुट खालामनांगोन जोङो मानो होनोबा सोरां मन्जु थियाटार माने दिनै एसामिस थियाटाराबो जों खोनाफेराखैमोन बिदि गल्डेन जुबली जानाय 50 years जागुलायनाय दिनै सोरां मन्जु दिनै बर' थियाटारा 50 years जानानै जे देखायदों जोंनि गोग्गानाय बाथ्रा आरो जोंनि हारिनि थाखायबो जोबोद गोग्गानाय बाथ्रा आरो मानिनांगोन आयं शेखाखौ मानो होनोबा दिनै बिथाङा गावनि फिसाफोरखौबो दिनै थियाटार खुंनानै गावनि गथ' गथायफोरखौबो दिनै इडुकेसन मोजां होनानै बिथांमोना दिनै साख्रि मावगासिनो दं प्लास बिथाङा गावनि धन सम्पति बिमा बिफानिखौ फाननानै दिनै थियाटार खुलिदों प्लास खुलिनायजों लोगोसे गावनि फिसाफोरखौबो दिनै मोजाङै मोजां दैदेनलांनानै साख्रि लाहोनोबो हादों दिनै आयंखौ साबायखर बावनांगोन आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों निस्सय आंबो गोजोननाय मोनदों आरो जोंनि बर' जिमान बड' सोद्रोमाफोर दङ बयबो मोजाङानो मोनदों जानांगौ गोग्गाथाव बाथ्रा थेंक इउ स' माच